যদি কোন মিডিয়াनि উপরও yakti saka ngaka lebar ngana haise neta ro nang sawang যদি সে নর নেতা নেতা হই সাংকলাই যদি মিডিয়াनि উপরে yakti saka ngaka takলাই বেজাল দঙ্গু তিনি যে পাতি মুং হেজে মারাবো বিজেপি নেতা তেই বনি লগে দङ कमलकान्ति त्रिपुरा स्रां जातनि कक्तमा थुमनाय बायखे चप्रब जाखाबो साइदे मानखा पहिला हाय तो सिंलो बुइफुन फैगा अरो वाला लेखा बुनो के आं काइना कमलकान्ति त्रिपुरा तो आरो थांजा थैमान जेबो दिनै आरो काइसा बीजेपी नि पान्दा दंगो रिबां मानि पान्दा हिना उगाय एमपी श्री बिप्लब कुमार देव थानानि को जगाव काय आं बो जगा थानानि साइमा काय ओ जगा वाला लेखा बुनि गिजा खाना काय बर बुन फाइगा बोले थांजाबा नाम जानि इमि दखा नंगे बिनि सोपान गेल परे आनि ओरो बुन फाइगा जे कमलकान्ति त्रिपुरा प्रखर कटिका बुजागै ओइ बायनि साव गे सावखौ गे साइमा याइ साव तार परेखाय बनो आं ओरो जे हस्पिटाल फाइमा फाइगा प्रखर कटिका थुइलालानि हाया कोन कोसा बायगा कोसाया कोन बनो सिटी स्कैन खायगा बेले एक्सरे खायगा सोनोग्राफी खायगा दा बनो गोबां टेस्ट खायगा ए परे बनो ओरो एडमिट खायगा ए परे बबे तुचा कक सामान उलो सावै मानखा बो बरो को सिनिका गा ताइ ओरो जे खायनाय बीजेपी नि अंगै ओरो बुजाक जाक परम गना चिनि दा मंगल न नु बखर खान्ति जा ठीक আছে बरो बरनि बरो बुलायखिना आनि कखा बुजा गासै मिडिया तांगै बुजांना आं गसुं सारामसुं मिडिया तांगै बुजांना मिडिया हांखाय तो गोबां मा जागा न बीजेपी नि त्रिपुराव जे पलिटिशियन माने पलिटिशियन नि प्रग्राम हाका पलिटिशियन नि प्रग्रामाव थांनाय कोनो एकटा अकेशन मिडिया जत खबर खायमान हायसे इने नवा जागा नरवा जागा पलिटिशियन वालायखा बुलायखा नर बायलेंस लायखा बापुर कैमरा साखा गाय बिनि कैमरा सेगै बनो बुखा तखा तखा नरम जदि न लीगल सामु खाय दं हाके बनि कैमरा सेगै बकुन माने काम दरकार नांगा बनो न कक सावै मान बले मिडिया बासा हनो मिडिया माने 2 टाकानि मिडिया 500 टाकानि मिडिया अमदिरो को साजागो अमा आं बेलेके दुखो नागो जे मिडिया न उसु चिकन बायनाय सुगु मकल चिकन बायनाय सुगु गाय आं गाबन सानामु सुंगो अमा पर बिये कमलकान्ति त्रिपुरा गदाबु चिकन हस्पिटाल गयजा बिनि नगो बुसानि दुध चिकरे बुसा चिकन मांनि दङ थासिंगो बुसा दुध मासे या बि काबुइ दङ बय फायगैसे बाबु आं दुध खांगै जानाय दङ चिकन सेकलां जागो बि काबुइ दङ या आं थासिंगो सागा दुध ना हात दिना गनो रानरोगा हिंखाय दुध बुसानि दुध किसा जुगार खायनानि बागै दिनि जिनिस थुइ अमाय केरियो ना नांगो अजगा बिनि बुकुक साइमाखा आं सुदु बिनि बुकुक या गोबां बरन सागा पार्टी नर काबा खायनागा खायदि त्रिपुरा मथानि नेता पेटवारो कमलकान्ति त्रिपुरा मिडिया खायनो बु ताबक्सा जरा कमलकान्ति त्रिपुरा न साबो नायफायखा ताबक्सा बोलनो तो गोबां मारो पलिटिशियन दङ फायखा गायते एमपी बिप्लब कुमार देव फायखा मथानि नायफायखा दे आं मथानि बर' नायफिमान बगले नुजाखौ तबे माने आं जे सिनेमानि बर' नुजाखौदा जे मथानि आं जे सिनेमानि बर' बांसिनो मिनिस्टार बा एमएलए सनो नुजाखौ गाय बीजेपी फाइसिंनि फायगा एमपी बिप्लब कुमार देव फायगा गायते अरो गोबां मा बजगानि मन्डल प्रेसिडेन्ट दङ फायगा गोबां मा नेता फायने लेगा बीजेपी नि जिदां नुमानि सिनेमानि दा आं अच्छा बुइ नायफाय दं आबो आं आबो सानानै थांनिया साबनायफाय साबनायखौया जिनि त्रिपुरा मिडिया बुजाक माने ताबुखाय जिनि त्रिपुरा रो बजगा खुलुबै दं जिनि त्रिपुरा एते खायजागो हंगा पलिटिक्स लाइन दिगि नाखाय बे दुआ बाथ्रा बन्द नखौ लायो आं नेता सिनै ओ बुसे चिकन मिकन ओ बन्द नखौ लायो डक्टरा साकाय तुमाना आबु सिकारियाखौ बन्द नेता हनै नखौ लायो पार्टी नाखाय हिंके ताबु आनि मिडिया आनि त्रिपुरा बुसा थुइरियो रय दं माने निउज काभारेज जो थांगै मका सिनिलिया बि नखौ माइरं कुरै कमलकान्ति त्रिपुरा नखौ माइरं कुरै बिहि बुसा दुध कुरै मासाया बिहि सरि कामाया बिहि सरि कामया अमो साबो दाबु नायफैगो खबर माखा आं तान्दे आबो दुखो लांगा आफंगो मासाका आं बखरसा मिडिया खायो बरं जों बरं स्लाइजों अक्रां मारानु बरं सिनियर जों बरं यारो मुत फसावै उजागाव तुमानि जे अ प्रोफेशनल हामजाखै जे खायो रां फैसा बागै खाया बरं ayang kakak kotor tuh manu, apa ini pusat pusing ada bingung pusing ada, bon mantri bon ya tak koi jaga ribut pusing ini media no,
bos hahamin no yang amai to bu amar jawab nya langnai election fight to bus kangwa jodi কোন মিডিয়া নি উপর yakti saka ngaka legal maina haise neta ro nang chawan jodi se nor neta neta nang san kholai jodi media ni upor yakti saka ngaka taklai bezal tongo bezal nang haise busuk kerang majra iman jeng busuk gotoi himman jeng bo lainai haise nini mungta mo komol nimbi hingna nengke nini besai je tini bujang mani tamo kok sana majung amtoi jangan dong lah kurang kok hanya musim jangan itu sih jangan masuk jangan dong kalau kamu mau berapa musim momorok de saiman kha tabo sujara angin itu terima ya kuno thana rogo mamla FIR to kalaika kelaika ini kenal kalaika na ke tabuk bom hai boni condition tabung kita bawa kita bawa ngasih terima ya ya kita terima no kami nggak belai serius na lo kasih sana mai lo kira itu kabuti lo kami saya bang kami saya lo belum kesempatan kan lo pakai tanda belum kenal ya sampai